दिनै खुंगा जिबाथि सिलाफोथार दख'रा बैसागु बिदायखौ खुंफुंनो थाखाय लाइ खुन्थिया गायसनबाय। सिलाफोथार दख'रा बैसागु फोरबो आफादनि बानजायनायाव फैगौ 8 आरो 9 मे खालारखालि साननैनि हाबाफारि लानानै भगवान गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव बैसागु बिदाया खुंफुंजागोन। फैगौ बे हाबाफारियाव मोसानाय मुसुरनाय बादायलायनायजों लोगोसे दुरुं बोनाय काबादि आरो जुलुर बादायलायनायबो जागोन होननानै खुंफुं आफादनिफ्राय फोरमायदों। आरो दिनैनि लाइ खुन्थिया गायसननाय हाबाफारियाव गायसनगिरि गाहाय आलासि महरै बाहागो लायो सिसि बरगाव आन्चलिक पन्चायतनि लेङाइ गाहाय मासिगिरि अन्जन बसुमतारिया आरो बे हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लाबावो धेमाजि जिल्ला एबसुनि लेङाइ आफादगिरि रुपनाथ मुसाहारि आरो गोबां आफादनि दैदेनगिरि बिबानगिरिफोराबो बाहागो लायो। दिनै सिलाफोथार दख'रा बैसागु फोरबो आफादा 15थि बैसागु फोरबो रंजालि बैसागु फोरबो खुंनो थाखाय दिनै गिबि जों सायनासालिनि गाहाय खुन्थिया जायखौ लाइ खुन्थिया होनो बेखौ गायसनबाय। बे गायसननायजोंनो जोंनि बे आर'ज अबंगसायनियाव आर'ज गाबनानै जों देग्लायनि बैसागु बिदाय फोरबोआव जेन अखा बांखाया दामोनथों होननानै जों गसाइनि सेराव आर'ज गाबबाय आरो लोगोसेयैनो जोंनि 15थि बैसागु फोरबो बिदाया जेन मोजाङै जालाङो बेनि थाखाय जों बयबो खौसेयै गसाइनि सेराव आर'ज गाबनानै बैसागु मेला खुंफुंनायखौ जाफुंसार होगोन होननानै जोंनि आफादा थांखि लानाय जाबाय। जों बे रंजालि बैसागु फोरबो आफादा 8 आरो 9 मे खालाराव खुंनो लादों। बेवहाय जोंहा गोबां बादायारि आयदाफोर दं। बे आयदाफोराव गोबां बादायारि बिथांमोनखौ जों हांख्रायदों। बेवहाय गोबां बादायारिफोरा बाहागो लागोन होननानै जों मिजिंथिदों आरो लोगोसेनो जों हारिमु बिलिफांबो लाखिनो